Hello लोगोफोर welcome back to the stream दा नोंथांमोननो आङो गोन डिरेक्टरखौ मिथिखायो रुबि नार्जारी बिथांनि हाबानि डेक'रेशनखौ आं एसे देखायनि ओमफ्राय दा आंनिनो गुमै जायो आरो बाजै रेखानि बिदा नालाय गुमै जों डेक'रेशन खालामना फैबाय दा मोनाबाय ओमफ्राय इन्ट्र भिडिअखौ आं लायाखैमोन बेखायनो दायो आं इन्ट्र भिडिअ खालामफैदों खोमसि जाबाय दा नै आदाम न'आव दंफैयो नोंसिनि सासे दंबावो नायदो ओरैनो जास्ट माखासे डेक'रेशन खालामदोंमोन बेखौनो नायदो आरो हाबायाथ' दायो मोनायाव माखासे खालामगासिनो जों थायासै ओमफ्राय गाबोनहाय आरो रिसेपसना गाबोन लोगो मोनफिनबावगोन आरो हाबानि डेक'रेशन खालामग्राफोरनि मा खालामनो भिडिअ ना सेल्फि लरगोबो साजायनाय अ भिडिअसो लादों भिडिअसो जोंना बिदाया भिडिअ खागासिनो अ भिडिअ खालामनो माने ओइ ना हनालै नै गुमै रुबि एक्टरनि गाज्रि खुलुमबाय खुलुमखायो माथोना नोंजों खननै जाबाय आं दिनै खननै जासिगोन ब्लगाव थाफानाया डेक'रेशना एसे मोजां खालामोमोन दिनै मोजां जायैनि दुखु जादों डेक'रेशन खालामग्राफ्रा दुखु मोनदोंनो ए बेलसो दिनै मिस्टार मिजिं बसुमतारिया बेखौ नुदों मालिकखौ नुदों बिदि खालामदों आं खान्था गैयाना जाबाय जाना जागोन ना आं मोनसे जाबाय मोनसे नांबावगौसोमोन सयथा मोनसे मोननै मोनथाम मोनबा जोंना डेक'रेशन जाबाय नालाय क्रिसमास होननाय
lihat foto namanya itu bisa mana itu. Masa mulai lagi Saya nggak pernah harus pada mbak.